जे नोंथांमोनहा मिथिगौ जे 1952 मायथाइनि 16 नभेम्बर दिनैनि दिनाव बर' थुनलाइ आफादनि जोनोम जादों बासुगावआव। बे जोनोम सानखौ सारा बर'फ्रानो अर्थात सारा आसामल' नङा, वेस्ट बेंगल आरो नेपाल आरो गुबुन गुबुन जायगाफ्रावबो बेखौ फालिनाय जायो। गतिके बेवहाय जोङो फालिनायजों लोगोसेनो जोंनि माखासे जेंना जेंगोना, बर' रावनि जेंना जेंगोना, बिजोंनि जेंना जेंगोना बा गुबुन गुबुन जेंनाफोरखौ जोङो गुवारै सावरायलायो आरो बेखौ जोङो रायजो राजाफोरजों प्रत्येक लेभेलावनो प्राइमारि लेभेलनिफ्राय लानानै डिस्ट्रिक्ट लेभेल आरो सेन्ट्रेल लेभेल जेरावबो जों बेखौ फालिनाय जायो आरो बे हिसाबैनो दिनै फालिदों आरो बेखौ उनावबो फालिलांबाय थागोन। जौगानायनि थाखाय खामानि मावनायनि खुनु बावहाय सिमा गैया। जे नोंथांमोनहा मिथिगौ जे बर' थुनलाइ आफाद जोनोम जानाया 1952। गुबुन रावारि आफादनि रुजुनायाव जोंनि बर' थुनलाइ आरो बर' थुनलाइ आफादा जोबोद उन। दा जों नुदों बिनि गेजेराव बिभिन्न सोमावसारनायनि गेजेरजों, दाबि दावा खालामनायनि गेजेरजों दिनैसिमाव गोबां हयथ' बर' थुनलाइ आफादा बर' रावनि, बर' बिजोंनि बिभिन्न माखासे शिक्षा दिक्षानि जिथु जेंना आरो सामाजिक माखासे जेंना, बे जेंनाफोरखौ लानानै हयथ' गोबां खामानि मावबोदों आरो हयथ' गोबां आरो खामानि मावलांनो गोनां दं। आं गोजोननाय मोनदों। आङो बावहाय बुंनो थाङोबा दिनैजों खेबथामानो जाबाय टुक्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि बे 10 नभेम्बर बर' थुनलाइ जोनोम सान फालिनायाव नुजाफैनाया। दिनै रायजो राजाफ्रा बावहाय लोब लोब नुजाफैदों आरो लोगोसे बावहाय बिटिआरनि जिथु EM बिथां रनजित बसुमतारी बिथाङाबो जोंनो दंफैयो। गतिके दिनै आङो जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि रायजो राजाफ्रा बर' थुनलाइ आरो थुनलाइ आफादनि जि फांसन बा दिनैनि जिथु फोरबो बावहाय जोबोद गोसो गुदुङै रायजो राजाफ्रा बाहागो लाफैदों। बिथांमोननिसिम जोंनि खुलुमनाय, जोंनि सिबिनाय, जोंनि श्रद्धाया जेब्लायबो थाबाय थागोन आरो बिथांमोनखौ बावनानै खुनु पत्ते जोङो बर' राव आरो थुनलाइनि इयुननि जों खामानि मावनो हाया। आरो आंथ' बुंगोन माने दिनै जों जि खामानिखौ मावदों हयथ' बै समनि दैदेनगिरिफोरनि जिथु खामानि मावनाय बे अनेक आकाश पाताल, अनेक आकाश पाताल। बिथांमोननि साननाय हनाय, बिथांमोननि आं मोनसे प्रश्न खालामगोन बिथांमोननि सिगाङाव जे भाग्यक्रमे 1952 मायथाइनि 16 नभेम्बराव बर' थुनलाइ आफादा जुदि जोनोम जायामोनब्ला बर'नि थासारिया माबादि जागोन? दा बेवहाय आंनि मोन्दांथियाव बेनो जे जोङो ओरैबादि गोग्लैसोगौमोन, हयथ' जानो हागौ आसामनि बिभिन्न ट्राइबेलफोरनिख्रुइ हयथ' जोङो साबसिन बेबादि जानाय नङामोन आरो। दा बर' थुनलाइ आफादा खाफाल मोजां, बर' हारिया खाफाल मोजां जे 1952 मायथाइयाव बे आफादखौ जों दानानै लानो हादों आरो फार्स्ट बर' थुनलाइ आफादनि मावनो गोनाङा ओरैबादि सटिक माने थांखिखौ लानानै खामानि मावदों, बे जाबाय बिजों आरो बे बिजोंनि थाखायनो जोंनि जातीयताबाद, माहारिबाद जिथु सानस्रि, जोंनि जौगासारनाय सामाजिक जिथु परिबर्तन आरो बिजोंनि थाखायनो हयथ' खोब सम्भब दिनैहाय बर'फोरनि गेजेराव 100%नि गेजेराव 80% हयथ' LP स्कुलनिफ्राय लानानै इउनिभार्सिटि लेभेलसिम जों फोरोंगिरि मोनदों। आरो जों जेसेबां जोङो 80% जोङो जि सार्भिस मोनदों, बिनि गेजेरजों जों सामाजिक परिबर्तन, अर्थनितिक परिबर्तन बा बिभिन्न साइडआव जोङो बिराद एडभान्सै जोङो जौगासारदों आरो। गतिके बेखायनो आं बुंगोन मा 1952 मायथाइयाव 16 नभेम्बराव थुनलाइ आफादा जुदि जोनोम मोनामोनब्ला जों मा जागौमोन, आं हयथ' खनबा बे साननायखौ आंनाव फैयो आरो। गतिके बिथांमोननि जिथु साननाय आरो मावनाय बे जोंनिफ्राय हयथ' जोबोद आरो बिराद गोख्रोंसोमोन। गतिके बिथांमोनखौ जोङो नागारनानै आरो सिबियालासेनो जों खुनु पति इयुननि खामानिखौ जों मावनो हाया। हाबाफारिया खोब मेहेरगोनां जादों। 70थि बर' थुनलाइ जोनोम सान, जाय बर' थुनलाइ जोनोम साना मोनसे गोदान महर लादों। बे महरनि ओंथियानो जादों दिनैनि बे ग्लबेल बुहुमाव मोनसे हारिया मोनसे हारिखौ मनग्लाबनायनि सम आरो बेफोरबायदि मनग्लाबलायनाय समाव जोंबो दे बर' हिसाबै बर' बिमानि राव, बर' बिमानि हारिमु, बर' बिमानि आसार खान्थिखौ
बर' थुनलाइ सिबिनायजों लोगोसे बासायनो थाखाय खौसेयै आवगायबोदों बे जोंनि थाखाय बाख्नायथावना बाथ्रा। प्रेक्टिकेलि जों साफ्रोमबो बर'आनो गावखौ गावनि माने हारिमुनि सिनखौ देखायनो आवगायबोनांगोन। दिनै जोंनि गेजेराव गोबां मानसि दङ खुगायाव बर' होननानै गावनि गोरबोजों बर'नि आसार खान्थि बेनिफ्राय जानगारनानै थानाय बेफोरबायदि हाबाफारिखौ जों जेब्लायबो नोजोर होनांगोन। जाय हाबाफारिफोराव जोङो जेब्लायबो गावखौ प्रेक्टिकेल देखायनायजों लोगोसे समस्त जोंनि इयुन जोलैखौ जोङो लामा होनायावहाय हेफाजाब होगोन। दुखुनांथाव बाथ्राया बेनो ड्राग्स एडिक्टेड गोबां समाज दङ। बे समाजजों जोंनि बर'आबो दिनै चेलेन्जिंलि बादायलायनायावसो थांगासिनो दङ। खिन्थु आंहा फोथायनाय दङ बर' हारिया जुदिअ गोदानै ड्राग्सजों बुग्लेमजानो नागिरनाय मोनसे हारि, दिनै साफ्रोमबो जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्राबो एसे सांग्रां जाबोनो हमबोगासिनो दङ आरो सासेया सासेखौ उदुगुनि बा थुलुंगाबोदों जेने जोङो गाज्रि जाथाय बा थासारिफोरनिफ्राय जानगारनो हायो।